10% शेयर अमाग लागिबो और एक बकरी आ गया मरने के लिए बे इटानगर ओनसोलाव बे रुगुलजों फेर फाथिनानै रावनिबो खिबौ दम गैयाब्रा हेलो लोगोफोर गुड मर्निं टू एवरीवन वेलकम टू बैक माय राजु डांस यूट्यूब चैनल आं गासिखौबो आं राजु डांस यूट्यूब चैनलाव गासिखौबो बरायनाय थाबाय आरो जाय जाय बिथांमोना फेसबुकआव नायदों फेसबुकआवबो आं बयखौबो आंनि फलोवार्सफोरखौहाय अननाय आरो सिबिनायजों लोगोसे गासिखौबो आंनि अननाय आरो सिबिनाय बावनाय जासिहरबाय आं नोंथांमोननो माखासे दिनै नोंथांमोननो मोनसे इनफरमेटिभ टाइप भिडिअ लाना फैदों बे जाहैबाय जोंहा दा सोलियै जोब्बाय फिल्म मोनसे फिल्म शुटिं बे जाहैबाय जोंहा थैसाम पार्ट 2 बेखौ आं नोंथांमोननो एसे खिन्थिलांनो नागिरदों बिथांमोना बे फिल्मखौहाय एसे जोबोद खस्थ'नि गेजेरजों आरो माखासे गोबां रां खरसा बानायनानै बिथांमोना बे फिल्मखौ बानाय दिनै जोबनायनि लामायाव फैनानै आरो बिथांमोना फैयै ब्रैथि दाननि बे आगस्ट दाननि 30 आगस्टआव बिथांमोना रिलिज खालामनायनि मोनसे सार्कुलार होदों माने अबे हलावहाय अबे जायगानि अबे हलावहाय बिथांमोना बे फिल्मखौ दिन्थिगोन बेखौ बिथांमोना सार्कुलार होदों आं बेखौनो एसे नोंथांमोननो खोन्थालांसै बे फिल्मखौहाय माखासे दानि गोदान टेक्नोलॉजी बाहायनानै बिथांमोना फिल्मखौ बानायनाय जादों होनदों बेयाव माखासे गोबां रां बाहायनानै बिथांमोना रां खरसा खालामना बिथांमोना बे फिल्मखौ बानायनाय जादों बे जाहैबाय थैसाम 2 बेखौ बे फिल्मखौ जोंहा माबा हिसाबै बे फिल्मखौहाय रबि नार्जारिनि दैदेननाय गावनो प्रडिउसार आरो गावनो डाइरेक्टरबो बिथाङा गावनो स्क्रिप्टखौ सोर बानायदों बेखौ आं मोजां मिथियाखै थेवबाबो माने गावनो प्रडिउसार गावनो आरो डाइरेक्टर हिसाबै गावनो बानायदों बेनिखायनो बिथांमोना फैबाय थानाय नैबे आगस्ट दाननि 30 आगस्टआव बिथांमोना बे फिल्मखौ रिलिज होगोन होननानै बुंदों बिथांमोना गासै 10टा सिनेमा हलावहाय बा जायगायावहाय आरो बिथांमोना बे फिल्मखौ 30 आगस्टआव बा 30 आगस्टआवनो आरो मोनसे खालारावनो बा मोनसे सानावनो बिथांमोनहा 10टा सिनेमा हलावहाय बिथांमोना बे फिल्मखौहाय रिलिज खालामनाय जागोन से नम्बराव दङ जोंहा क'क्राझार ओमफ्राय 2 नम्बराव दङ इउनिभार्सेल बङाइगाव ओमफ्राय 3 नम्बराव दङ रङिया गल्ड सिनेमा ओमफ्राय 4 नम्बराव दङ टंला 5 नम्बराव दङ मंगलदै गल्ड सिनेमा ओमफ्राय 6 नम्बराव दङ सेनापलिस सेन्ट्रेल मल गुवाहाटी ओमफ्राय 7 नम्बराव दङ PVR गुवाहाटी ओमफ्राय 8 नम्बराव दङ बिश्वनाथ सारियाली ओमफ्राय 9 नम्बराव दङ बिचुआ हल लखिमपुर ओमफ्राय 10 नम्बराव दङ TNG इटानगर बे 10टा जायगायाव बिथांमोना एखे सानावनो आरो जेनेबा 30 आगस्टआवनो बिथांमोना रिलिज खालामनाय जागोन ओमफ्राय आं मोनसे खावलायदों जोंनि गगामुग आरो लखिमपुरनि जाय बिथांमोनहा बे थैसाम फिल्मखौ नायनो लुगैदों बा बिथांमोनहा माने बिचुआ हल लखिमपुराव थांनानै बिथांमोना रिलिज होखालिनो थांनानै नायहैनो हागोन आं बिथांमोनखौ गुरै खावलायबाय आरो बेयावहाय माने माखासे ओरैबायदि मोजां आर्टिस्टफोर दङ माने सबजोंबो सिनायजानाय आरो सबजोंबो मिथिजानाय माखासे मोजां नामी दामी माने गुन गोनां माखासे आर्टिस्टफोर दङ गासैबो माने माखासे बर'नि जेसेबांखिनि फेमास आर्टिस्टफोर दङ बे थैसाम पार्ट 2 आव बाहागो लादों बिथांमोनहा मोजाङै माने माखासे रुल खालामदों बेखौ आं माखासे एसे थोंजोङैबाबो एसे इनडाइरेक्टयैबाबो आं मिथिनाय जादों बेनिखायनो नोंथांमोना जुदि नायोबा मिथिगोन सोर माने मायाव रुल लादों आरो माखासे मानसिफोरा इयाव जाखिनि आं नुदों माने मोजां मानसिफोरानो मोजां आर्टिस्टफोरानो दंजोबो ओंखायनो निस्सय आं सानदों माने बे फिल्मा मोजाङैनो जागोन आरो थांनाय थैसाम फिल्माबो मोजाङानो जादोंमोन एबारबो माने थैसाम पार्ट 2 आबो निस्सय माने माखासे गोदान टेक्नोलॉजी आरो माखासे आधुनिक जुगनि माखासे बाहायथि माबाफोरजोंहाय टेक्नोलॉजीफोरजोंहाय माखासे माबाफोरखौ बानायनाय जादों होनना बुंदों जेथुनाखि एक्सनबोथ' दं नालाय बे फिल्मा बैफोरखौ आरो बेनिखायनो नोंथांमोनखौ आं खावलायदों नोंथांमोना माने नायहैनो हागोन आरो सोरबाफोरा जुदि बे फिल्मखौहाय जुदि अबेबाफोर जायगाफ्राव लांनानै जुदि दिन्थिनो सानदोंब्ला आं डिसक्रिप्सनाव माखासे आंनि बिथांमोननि फन नम्बरखौ होना होदों आरो बिथांमोननि फन नम्बरखौ लानानै रायलायनायनि गेजेरजों बे फिल्मखौहाय लांनो हागोन बेखौनो आं नोंथांमोननो खावलायबाय नोंथांमोना आङो दायो लास्टआवहाय नोंथांमोननि बे माबा मा होनो ट्रेलारखौ एसे खोन्थानोसै नोंथांमोना नायनानै लादो अब्लानो नोंथांमोना बुजिगोन माने माबायदि जागोन माबायदि जाया ससे नायबाबो बुजिगोन नङा होमबा बेनिखायनो आं नोंथांमोननो खोन्थालांसै नोंथांमोना नायलांबाय थादो आरो नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होदो नङा होमबा लोगोफोर आरो नोंथांमोनखौ आं गुरै खावलायदों नोंथांमोना माने बे फिल्मखौ नायनो दाबाव
100% শ্বেয়াৰ আমাক লাগিব सोरमोन बेलाय जोंनि टेन्डारा केन्सेल जाबाय और एक बकरी आ गया मरने के लिए आदा नोंनि बेफोरबायदि अननायखौ आं माबोरै नागारनानै थांनो आदा नों बेफोरखौ मा खालामखो माने आंनि अननाया अराय समजों थाबाय थागोन आयै फिसाफोर बेसेबा गोबावनिफ्राय दिनैसो ज' नुबाय आङो ओंखारलां आं नोंनि फंबायजों हाबा जानो राजि आंनिनो गोरोन्थि जाबायब्ला बिदा होननानै निमाहा होदो आदा आं मिथिगौ नों आंनि खाथियावनो दङ बे इटानगर ओनसोलाव बे रुबुलजों फेर फाथिनानै रावनिबो खिबुक दम गैयाब्रा जाय आखाइजों नों दिनै आंखौ सोबाबाय बे आखाइजोंनो नोंनि गासै प्रपार्टिखौ आंनो लिरनानै होनांगोन सना आरो बेफोरबायदिब्लासो गामियाव थाना खोथा हैनांगोन नङाब्ला